बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै जय मसीह होननानै साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोननियाव दिनै मोनसे सोमोनांथाव सोंलु सोंनो हास्थायदों। दिनै मुलुगाव क्रर ख्रिस्टियान सुबुंफोर दङ जायफोरा सानदेनि समाव गिर्जायाव थाङो, सानफ्रोमबो बाइबेल फरायग्राफोरबो दङ आरो मेगन मोदै लानानै हान्थु खरायनानै आरजबो गाबो। नाथाय बेफोर गासैखौ मावनायनि उनावबो दिनै गोबां फोथायारिफोरा लोरबां जानानै दङ, गोबां दाहाराव गोदोनानै दङ, गोबां दुखुआव गोग्लैनानै दङ आरो गोबां रांखान्थिनि लोरबांथिफोराव गोग्लैनानै दङ। अब्ला दिनै जोंहा गोरोन्थिया बहा जादों? अनजाग्राफोर, आरज खालामनायावबोथ' जोंहा लोरबांथि जायाखै, फोथायनायावबोथ' जों लोरबां नङा आरो इसोरनि बोलोआवथ' जेबो खमि गैया, बे मावनो हायै जेबोथ' गैया। अनजाग्राफोर, जोंनि गोरोन्थिया जादों जाहैबाय जोंनि बुंनायाव, जोंनि सालायनिफ्राय ओंखारबोनाय बाथ्रायाव। मानोना इसोरनि बोसोना ओरैहाय बुङो, बोसोन बिजाबनि 8:24 सिरिया ओरैहाय रोखायै बुङो, नोङो जे रायो बेनो नोंखौ फोथांनानै लाखिनो एबा फोथैनो हागौ। जों जाय बाथ्राफोरखौ गावनि जिउनि थाखाय बाहायो, गावनि जिउनि थाखाय बुङो, बैफोरनो जायो। आरो जोङो बेखौनो गोबाव समनिफ्राय एबा गोबां बोसोरनि आवगायनिफ्रायनो बुंबोगासिनो दङदि जे आंनि बरादाव जेबो गैया, आंनि खाफालाव जेबो गैया, आंहा खाफालावनो जेबो गैया, खाफाल दाखुरा, बेफोरबायदि जोङो बुंनानै लायो एबा बुंना लाबोगासिनो दं। आरो बे गावनि खुगाजोंनो बुंनानै लाबावोदि जे आंनि जिउआव जेबो सोलायनाया फैनाय नङा खोमा होननानै। अनजाग्रा प्रिय नायगिरि नोंथांमोन, जेब्लासिम जोंनि बुंनाया सोलायनाय नङा, बै समसिम जोंनि थासारिफोराबो सोलायनाय नङा। नाथाय अनजाग्राफोर, दिनै गासैबो सोलायजोबगोन। दिनै आं नोंथांमोननो लागै गितफोरनि 23 नम्बरनि बाथ्राखौ लानानै फैदों, जाय बाथ्राखौ जों गिर्जायाव खोनासङो, जाय बाथ्राखौ जोङो बाइबेल फरायब्ला मोननो हायो। नाथाय दुखुनांथावना बाथ्राया बेसोदि जे बेखौ खोनादोंब्लाबो, गिर्जायाव मोनदोंब्लाबो, बाइबेलाव मोनदोंब्लाबो गोबां मानसिफोरा बे बाथ्राखौ बुंनो रोङाखै। जाय बाथ्राखौ आङो दिनै नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन एबा लानानै फैगोन, बे बाथ्राखौ गोबांफोरा मिथिनानैबो मिथियै बायदि जानानै दं। दा बे गितफोरनि 23 नम्बरावनो 7था थाखोमानानै थानाय बाथ्राया दं, जाय बाथ्राखौ जोङो बुङोब्ला जोंनि दुखु दाहाफोरा गोजान जागोन, जोंनि गासै जेंनाफोरा गोजान जागोन, जोंनि बेरामफोरा गोजान जागोन, जोंनि नारसिम जानायफोरा गोजान जागोन, जोंनि गासैबो प्रब्लेम्सफोरा गोजान जागोन। बेबायदि 7था बाथ्रा बुंनांगौ बाथ्राया बे गितफोरनि 23 नम्बरावनो दं। बेनिखायनो अनजाग्राफोर, दानो नोंथांनि मोनसे आखाइखौ नोंथांनि खर'आव दोनदो। जि बाथ्राफोरखौ जोंनि सालायजों बुंगोन, बै सालायजों बुंनो गोनां जि बाथ्राया फैगोन, बै बाथ्राखौ खालि खोनासंगोनल' बे नङा, नाथाय नोंथांनि जिउआव नाजाव। अनजाग्राफोर, सैताना हास्थायगोन जे नों जे बे भिडिअखौ दा नायथों, नों जेन बे आरजखौ दा खोनासंथों, नाथाय गसंनो नाङा, खारनो नाङा। जानो हागौ नोंथाङा बे समखौनो गोबाव समनिफ्राय एबा गोबाव बोसोरनिफ्राय नेनानै दंबाय थायो। दे अब्ला अनजाग्राफोर, जोङो आबुं गोसो आरो आबुं फोथायनायखौ लानानै आरजखौ जागायजेनदोनि। ओ सोरगोआव थानाय आफा, दिनै जोङो जोंनि फोथायनायखौ लानानै नोंनि सेराव गसंदों। फोरबु, जायफोरा बे आरजखौ दिनै खोनासंगासिनो दङ, बिथांमोनखौ नों बिसोरनि मुंजोंनो नोङो मिथियो, सिनायो। नों मिथिगौ फोरबु, सोर सुबुङा, सोर फोथायारिफोरा दाहारजों गोदोफबनानै दङ, सोर सुबुंफोरा आंखालजों थानो गोनां जादों, नों बिसोरखौ मिथिगौ फोरबु। सोर मोनानि समाव भबिष्यतखौ एबा फिउचारखौ लानानै उन्दुनो हायै जानानै दं, नों बिसोरखौ मिथिगौ। आरो सोर सुबुङा सायाव मिनिफ्लानानै सिङाव बायफ्लेनानै दङ, नों बिसोरखौबो मिथिगौ। ओ सोरजिगिरि आफा, दिनै जोङो गितफोरनि 23 नम्बरनि 1थि बुंनाय बाथ्राखौ जोङो जोंनि जिउआव बुंदों। बेनो जादों जाहैबाय, फोरबुआ आंनि लावखार। फोरबु, लावखारा खालि लामाल' दिन्थिया, लावखारा रैखाथिबो होयो, लावखारा जाहोयोबो, लावखारा गिथावनानिफ्राय बासायो आरो लामा आन्दायनायफोरखौ गावनियाव लानानै फैयो। जेब्ला मेन्दाफोरा लामा आन्दायो, अब्लाना लावखारा नागिरनानै गावनिसिम लानानै फैफिनो। जेब्ला मेन्दाया घायल जायो, लावखारा माब्लाबाबो नागारा। जेब्ला खोमसिया फैयो, अब्लाना
मेन्दाजों लोगोसे लावखारा थाफायो। अ फोरबु दिनै बेबायदिनो गोबां मानसिफोरा गावनि जिउआव मोन्दांथि मोननो हादोंदि जे बियो गाव हारसिंसो होननानै साननानै लादों। रावबो आंनिखौ खोनासङा, रावबो आंखौ लानानै सिन्ता खालामा, बेफोरबायदि साननानै लादों। नाथाय दिनै जों बे सेथि बुंनायनि गेजेरजों बेखौनो बुंगोन दि जे गासैबो नंखायफोरा बायग्लिलांथों, गासैबो नंखायफोरा गोजान जाथों। मानोना नोंनि बोसोननि बायदिब्ला जों हारसिं नङा। जोंहा सासे लावखार दं, जाय लावखारा जोंनि सिगां सिगां थाबायो, जाय लावखारा जोंनि उन उनबो थायो आरो मोनफ्रोमबो थासारियाव जोंखौ बियो रैखा होयो, रैखा खालामो। अ आफा, दिनै जाय सुबुङा दाहारजों बुंफब जानानै दङ, फोरबु बिनो मोनसे फोथायनायखौ हो जे बिनो जे मदद होग्राया बै लावखारासो, बेंकआ नङा, बबेबा धोन दौलदा नङा, नाथाय बै लावखारासो हेफाजाब होगोन। बेखौ फोथायनायखौ बिसोरनो हो आफा। जाय इसोरा नख्रांनि दाउसेनफोरखौ जाहोदों, जाय इसोरा हाग्रा बंग्रा बिबारफोरखौ जोथोन लादों, बै इसोरा गावनि फिसाफोरखौ माब्लाबाबो बावनाय नङा। फोरबु दिनै बे सेथि बुंनायनि गेजेरजों बेखौनो बुङोदि जे गासै गिनायफोरा गोसोनिफ्राय गोजान जाथों, हारसिं होननानै साननानै लानायफोरा गोजान जाथों, गासै निराशा, गासै दुखुफोरा जोबलांथों। आरो जायफोरा बे आरजखौ दिनै खोनासंगासिनो दङ, बिथांमोना मोन्दांथिनो हाथोंदि बिथांमोननि जिउआ इसोरनि आखायाव रैखाथि गोनाङै दङ। आरो जों आबुं फोथायनायजों बेखौनो बुङोदि फोरबुआ जोंनि लावखार, बेनिखायनो जों गिया, जों बायग्लिया, जों जेना। मानोना जोंनि लावखारा दिनैबो गोथां दं, बियो जोंखौ जोथोन लायो। अ सोरगोआव थानाय आफा, दिनै जों गितफोरनि 23 नम्बरनि नैथि बाथ्राखौ जोंनि जिउआव बुङो। बेनो जादों जाहैबाय जोंनि जिउआव एबा आंहा थोआ जाथारनाय नङा। फोरबु बे माबा मोनसे बायकल' नङा, नाथायब्ला बियो मोनसे फोथायनायनि बाथ्रा। बेयो आबुं खालामनायनि, जाफुंहोनायनि मोनसे बाथ्रा। बे बै इसोरखौ फोथायनायनि मोनसे बाथ्रा, जाय इसोरा गावनि फिसाफोरखौ माब्लाबाबो नागारा। अ सोरगोनि आफा, दिनै गोबां मानसिफोरा आंखालाव दं एबा आंखालजोंनो थानो गोनां जादों। अ फोरबु, सोरनिबा न'खराव रांखान्थिनि आंखाल दं। फोरबु, सोरनिबा जिउआव गोजोननायनि आंखाल जानानै दं, सोरनिबा जिउआव साख्रिनि आंखाल जानानै थादों, सोरनिबा जिउआव फालांगिखौ लानानै नारा नाथा नाजानाया जानानै दं, सोरनिबा न'खराव डेभेलप जानाया नांथानानै दं, आरो सोरनिबा जिउआव बे दाना खस्थ' मस्थ' बारलांबाय, नाथाय फैगोन दाना जोंनि थाखाय माबायदि जागोन, बोरै बारलांगोन, बेखौ लानानै सिन्ता खालामनानै दं। नाथाय अ फोरबु, दिनै जों बै थासारिफोरखौ नङा, नाथाय जों नोंनि बोसोनखौ मानियो, फोथायो। मानोना फोरबु, नोंनि बोसोना बुङोदि आंहा थोआ जाथारनाय नङा होननानै। अ फोरबु, जेरावनो आंखालखौ नुदों, बैयावनो नोंनि मेनेजमेन्टखौ नुजाहो फोरबु। जि जायगाफोराव दरजाफोरा फांथे जानानै थादों, फोरबु, बैयाव नों बेखेवनानै हो आरो नोंनि लामाखौ दिन्थि। जेरावनो आसा मिजिं खालामनाया जोबनानै थाबाय, बैयाव मोनसे गोदान फोथायनायखौ लुखांनानै हो फोरबु। बिसेसकय आं नोंनियाव आरज गाबदों, जाय सुबुंफोरा गोबाव बोसोरनिफ्रायनो रांखान्थि जेंनायाव गोग्लैनानै दं, बिथांमोननि थाखाय। फोरबु, जायफोरा गोबां खस्थ' खालामो, मावख्रुबो, नाथाय फिथाइखौ मोननो हायाखै, जायफोरा गोबां खामायदों नाथाय दोनथुमनो हायाखै, जायफोरा गोबां सिमांफोर नुयो नाथाय मोनफ्रोमबो सिमांफोरा आवगायलाङाखै। अ फोरबु, बिनिखायनो दिनै जों आरज खालामो, गितफोरनि 23 नम्बरनि नैथि बाथ्राखौ फोथायनायजों जे जोंहा थोआ जाथारनाय नङा। फोरबु, जायफोरनि जिउआव गोबाव समनिफ्रायनो गोबां रोखोमनि आंखालफोर, जेंनाफोर, नाजानायफोरा दङमोन, बैफोर गासैबो गोजान जाथों। आरो जोंनि थासारियाव फोथायनाय नङा, नाथाय नोंनि बोसोनाव जोंनि फोथायनाया थाथों जे जोंहा जेबो थोआ जाथारनाय नङा। मानोना फोरबु, नों जों बयनोबो, जों साफ्रोमनोबो नोङो जोंनो जगायनानै होगोन। बे बाथ्राखौ, गितफोरनि 23 नम्बरनि बे बाथ्राखौ दिनै जोङो फोथायनायजों बुंदों जोंनि बे खुगाजों जे जोंहा थोआ जाथारनाय नङा। अ सोरजिगिरि आफा, दिनै जोङो गितफोरनि 23 नम्बरनि थामथि बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। बेनो जादों जाहैबाय, जोंखौ गोजोन होग्रा दैनि जिं जिं गुमबायो।
येस फोरबु दिनै जोङो मुलुगाव नायोब्ला गोबां मानसिफोरखौ नुयो, गोबां सुबुंफोरखौ नुयो, गोबां मानसिफ्रा दिनै मेंनानै दङ आरो बे मेंनाया फोरबु मोदोमनि मेंनाय नङा। बे मेंनाया जाहैबाय आत्मानि मेंनाय, आत्मानि असान्ति, गोसोनि असान्तिफोर फोरबु। दिनै गोबां सुबुंफोरा रंजादों, बिथांमोननि मोखाङाव नायोब्ला बिथांमोनखौ गोजोन नुयो, नाथाय दिनै गोबां मानसिफ्रा नोंनि बै उपस्थितिनि गोजोननायखौ गोनांथि जानानै दं। गोबां मानसिफ्रा आत्मायाव मेंनानै दं, नाथाय फोरबु दिनै जों फोथायो जायफोरा दिनै नोंनि सेराव दं, जायफोरा नोंजों लोगोसे दं, फोरबु बिथांमोना आत्मायाव गोजोनै दं। दिनै मोनजायाखैब्लाबो, बुहुमनि मुवा बेसादफोरखौ मोनजोबाखैब्लाबो दिनै आत्मायाव रंजानायाव दङ, गोजोननायाव दङ। मानोना नोंनि बोसोना जोंखौ फोरोंदों, नोंनि बोसोना जोंखौ बुंदों जे गोजोन होग्रा दैनि जिं जिं गुमबायो होननानै, आरो बे गोजोननायखौ नोंनि उपस्थितियावसो जों मोननो हायो फोरबु। ओ सोरजिगिरि आफा, दिनै जों बुङो फोथायनायजों जे गितफोर 23 नम्बरनि थामथि बाथ्रा, जि थामथि बाथ्रानि गोजोननाय दैनि जिं जिं गुमबायो, बै गोजोननायखौ जों साफ्रोमनोबो नांगौ। दिनै जाय सुबुंफोरा बे आरजखौ खोनासंगासिनो दङ, साफ्रोमबो खोनासंग्रा बेक्तिनो नोंनि गोजोननायखौ हरदो फोरबु। असाव थानाय आफा, गितफोरनि 23 नम्बरनि ब्रैथि बाथ्राखौ दायो जोंनि जिउआव जोङो बुंनो थांगासिनो दङ। बेनो जाहैबाय बियो आंनो गोदान बोलो होयो, बियो गावनि समाय लानाय बादि आंखौ धोरोमनि लामाजों लिंदिङो। ओ सोरजिगिरि आफा, दिनै बुहुमाव गोबां सुबुंफोर दं जाय सुबुंफोरा लामा आन्दायनानै दं। दिनै गोबां सुबुंफोर दङ जायफोरा संसारनि मुहिनि नांनायजों मुहिनि नांनानै धोरोमनि लामानिफ्राय गोजान जानानै दं, इसोरनिफ्राय गोजान जानानै दं, सोरजिगिरि इसोरखौ नागारनानै दं। नाथाय नोंनि बोसोना दिनै जोंखौ बुङो, दिनै जोंखौ गोसोखांहोयो, दिनै जों साफ्रोमखौबो बोर होयो जे नोङो जोंनो सैथो लामाखौ दिन्थिग्रा, नों इसोरा धोरोमियानि लामाखौ दिन्थिग्रा। दिनै बुहुमाव गोबां सुबुंफोर दं जाय सुबुंफोरा धोरोमनि सैथो लामाखौ नागिरगासिनो दं, नाथाय गोबां मानसिफोरा मोननो हायाखै। नाथाय फोरबु जायफोरा नागिरदों, बै नागिरग्रा सुबुंफोरखौ नों बोर हरदो, नों आशीर्बाद हरदो। मानोना जों नोंनि बोसोनखौ फोथायो, जों नोंनि बोसोनाव फोथायनाय दं, जोंहा नोंनि सायाव गासैबो फोथायनाय दं। मानोना नोंनो समाय लादों, बियो गावनि समाय लानाय बादि आंखौ धोरोमनि लामाजों लिंदिङो। दिनै जाय सुबुंफोरा इसोरनिफ्राय आनज्रायनानै दं, जानाय लोंनायजों, गावनि मावनाय दांनायनि सिन्ताजों, गावनि फिउचारखौ लानानै जायफ्रा आनज्रायनानै दं, फोरबु नोंनि बोसोना मिथिहोदों, फोरोंदों, बुंदों, नोङो लिंदिङो, नोङो लिङो, नोङो खावलायो। दा बेयावखाय फोरबु आरज खालामो नोंनि गुरियाव, जायफोरा दिनै बे आरजखौ खोनासंदों, जुदि बै खोनासंग्राफोरनिफ्राय आनज्रायनानै सोरबा दङब्ला दिनै बियो बिनि थाखाय खाबु जागोन, लिंनायनि सम जागोन। मानोना नोङो समाय लादों जेन बिसोरखौ नों धोरोमिया फारसे दैदेननानै लाना फैगोन। ओ फोरबु, दिनै जोङो गितफोरनि 23नि ब्रैथि बाथ्राखौ फोथायनायजों बुंदोंदि जायफोरानो धोरोमनि लामानिफ्राय गोजान जानानै दं, बिसोर जेन नोंनि फारसे फैफिनो। ओ सोरगोआव थानाय आफा, गितफोरनि 23 नम्बरनि 5थि बाथ्राखौ दिनै जोङो जोंनि जिउआव बुंनो थांगासिनो दं। बेनो जाहैबाय आङो खंखरफोरनि दरसि दरलाबनि गेजेराव थाबायब्लाबो आङो मुंबो गाज्रि खालामजानो गिनाय नङा। मानोना फोरबु नोङो आंजों लोगोसे दं, नोंनि थगन आरो लावथिया आंखौ सान्थियै दोनो, नोंनि थगन आरो लावथिया आंखौ सान्थियै दोनो। फोरबु दिनै जोंखौ नोंनि बे बोसोना गोसोखांहोयो। नाथाय दिनै गोबां फोथायारिफोर दं, दिनै गोबांफोरा फिउचारखौ लानानै, गावनि जिउखौ लानानै, गावनि न'खरखौ लानानै गोबां गिनानै मुलुगनि थाखाय गोबां सम होदों। फोरबु दिनै गोबांफोरा देवबार नागारदों, दिनै गोबांफोरा खुलुमनाय सिबिनायखौ नागारदों,
केबल फिउचारखौ सिन्ता खालामदों, गिनानै खामानि मावदों। आंनि जिउआ गाबोन मा जागोन, आंनि न'खरा गाबोन मा जागोन, बैफोर सिन्ताखौ लानानै खामानि मावगासिनो दं। नाथाय फोरबु, नोंनि बोसोना दिनै जोंखौ गोसोखांहोयो। फोरबु, जायफोरा बेबायदि सिन्ता खालामनानै थादों बिसोरनि गोसोआव मोन्दांथि मोनहोदो जे गिनो नाङा, नोंनि थगन आरो लावथिया आंखौ सान्थियै दोनो। बे बाथ्राखौ बिथांमोननि जिउआव मोन्दांथि मोनहोदो। आफा, जायफोरा धोन दौलतखौ लानानै गिनानै दं, माबायदि धोन दौलत आरजिगोन, बोरै धोनि जालांगोन, बेफोरबायदिखौ सिन्ता खालामनानै फिउचारखौ लानानै गोबां खामानि मावदों, बैसोर बायदिनि गोसोआव नोंनि मोन्दांथिखौ मोननो होदो जे नों जेराव थायो बेयाव जेनिबो थासारिखौ लानानै गिनांगौ जाया। बे बाथ्राखौ बिसोरनि जिउआव गोसोखांहोफ्लायदो फोरबु। फोरबु, जोङो फोथायनायजों बे बाथ्राखौ जोंनि जिउआव बाहायदों, बुंदों जे जोंनि जिउआव नोंनि लावथिया अरायबो सान्थि जोंखौ दैदेनगोन आरो जोंखौ जेबो आंखालाव खोख्लैनाय नङा। सोरगोआव थानाय आफा, दिनै जोङो फोथायनायजों गितफोरनि 23 नम्बरनि 6थि बाथ्राखौ जोंनि जिउआव बुंनो थांगासिनो दङ। बेनो जाहैबाय, नोङो आंखौ नासयग्राफोरनि सिगाङाव आंनि मोखाङाव थुरसिखौ बबाय, नोङो आंनि खर'आव थाव फुनबाय, आंनि खुरिया बुंफावबाय। फोरबु, दिनै जोङो बे बोसोनखौ, बे बाथ्राखौ केबल बाथ्रा होननानैल' नङा, नाथाय नोंनि बोसोन, नोंनि बोर होननानै जोङो फोथायो। जेब्ला जोंनि सुथुरफोरा जोंखौ नासयनो हास्थायो, जोंखौ नस्थ' खालामनो हास्थायो, बैबायदि थासारियावबो, बैबायदि समावबो साफ्रोम फोथायारिफोरखौ इसोरा रैखाथि होयो। गासैबो जोंनि दुश्मननिख्रुइ जोंखौ गिदिर खालामो। फोरबु, दिनै गोबां मानसिफोरहा, दिनै बुहुमाव गोबां फोथायारिफोरहा गोबां रोखोमनि दुश्मनफोर थानो हागौ, गोबां सुथुरफोर थानो हागौ। नाथाय जेसेबांखि गिदिर सुथुर थाया मानो, बै सुथुरफोरनि गेजेरावबो नोंनि फोथायारिफोरखौ नों देरहाहोयो। फोरबु, जेरैहाय गलियात बिरनि मोखाङाव डेभिडआ फिसामोन, नाथाय डेभिडआ बै गिदिर गलियात बिरखौ फेजेननो हादोंमोन। थिग बेबायदिनो जोंनि जिउआव गोबां रोखोमनि गिदिर सुथुरफोर थानो हागौ, नाथाय नोङो जोंखौ बै सुथुरफोरनि आखायाव खोख्लैयाखै। आरो जायफोरा दिनै बे आरजखौ खोनासंगासिनो दङ आफा, बिथांमोननि जिउआव गोबां सुथुरफोर थानो हागौ, जेंनाफोर थानो हागौ। बै जेंनाफोरानो बिथांमोननि गिदिर सुथुर जानो हागौ। नाथाय आफा, बैफोर जेंनाफोर, बैफोर सुथुरफोरखौ फेजेननो हानाय सक्ति बोलोखौ नों बिथांमोन साफ्रोमनोबो होदो, जायफोरा फोथायनानै खोनासंदों। सोरगोआव थानाय आफा, दानाब्ला जोङो गितफोरनि 23 नम्बरनि जोबथा 7थि बाथ्राखौ जोंनि जिउआव बुंनो नागिरदों, जों घोषणा खालामनो नागिरदों। बेनो जाहैबाय, गमामायै गाहाम आरो अननाया आं गोथाङै थासान्दि आंजों थाफागोन। फोरबु, दिनै बिथांमोन साफ्रोमखौबो आशीर्बाद खालाम, जाय सुबुंफोरा दिनै बे आरजखौ खोनासंगासिनो दङ, जाय मानसिफोरा दिनै बुहुमाव थांना थानायाव, जाय फोथायारिफोरा दिनै मोजांखौ नायगिरगासिनो दङ, गाहामखौ, अननायखौ नायगिरगासिनो दङ, बिथांमोन साफ्रोमनि जिउआव नोंनि आशीर्बादखौ होदो। दिनै बुहुमा दान्दिसे समनि थाखायल' गोजोननायखौ होनो हागौ, दान्दिसे समनि थाखाय सोरबाया गाहाम मावनो हागौ, नाथाय अरायनि गाहामा केबल फोरबुनियाव दं। बेयावखायनो गमामायै गाहाम आरो अननाया आं गोथाङै थासान्दि आंजों थाफागोन। फोरबु, दिनै जायफोरा बे आरजखौ खोनासंदों, अरायनि थाखाय गाहाम आरो मोजां खुसि गोजोना साफ्रोमनि जिउआव थाफ्लायथों। बेनिखायनो फोरबु, दिनै जों फोथायनायजों आरज खालामदों, गमामायै गाहाम आरो अननाया आं गोथाङै थासान्दि आंजों थाफागोन। जों बेखौ फोथायदों, जों साफ्रोमनि जिउआव बेबायदिनो जाथों। सोरजिगिरि आफा, दिनै जोङो बे आरजखौ फोथायनानै जि गितफोरनि 23 नम्बरनि जि 7था बाथ्रा बुंनाय, बे बाथ्रा बुंनायखौ जोङो फोथायदों आफा, आरो बे गासैबो जोंनि जिउआव खामानि मावगोन। जों बेखौ फोथायनानै, जों बेखौनो मोनगोन होननानै जोंनि बोलोगोरा बासायगिरि जिसु ख्रिस्टनि मुङै बे आरजखौ बियो
आमेन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जायफोरा फोथायनानै बे आर'जखौ नाजावबाय, नोंथांमोननि जिउआव थारैनो इसोरनि आत्माया खामानि मावगोन। मानोना जेरावनो फोथायनाय थायो बेयावनो खामानि जायो। आरो लोगोसेयैनो बेखौनो खावलायनो हास्थायबाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोना गितफोरनि 23 नम्बरनि जिथु बाथ्राफोर दङ, बोसोनफोर दङ, बेखौ देहेन खालामगोन, फरायगोन, देहेन खालामगोन आरो जिउआव बाहायगोन। आरो बेबायदिनो आर'जनि समाव नोंथांमोना बे बोलोखौ लानानै, बे गोहोखौ लानानै, बे बाथ्राखौ लानानै आर'ज खालामगोन। मानोना जोंनि सालायनिफ्राय ओंखारनाय बाथ्राफोरा, सोदोबफोरा जोंनो जिउ होयो आरो जोंनो जिउ खहाबो लाना फैयो जिउआवहाय। दा बेयावहाय जों जिखौ बुङो बेनो जायो। दा बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जिउआव बे गितफोरनि 23 नम्बरनि बाथ्राखौ बाहायगोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। जोबनायाव बेखौनो खावलायनो हास्थायबाय, चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम, मोनसे लाइक हो आरो भिडिअखौ शेयार खालाम। थेंक इउ।